जों दिनै जोंनि रुपसरिबाय जोंनि जानसिरानि बाजौ सुदारानि थैमान खादों जों हिमबत हिलायो आं दिनै गोरानि लोगो सेक्रेटारि आंनि बाङै जों दिनै बनो रंबै जोंनि बिजय रंबै बो ब्लाडकार खायमानि बनो मा बुथारनाय जदिसि जों हदा मयलनि बाङै जों हदा मयल सोनो पारमिसन नाय ते जत जोंनि जाति जमातियारि आं मथजे पाहारि दंनाय बरनबो आं कइयो बरन आश्रयता रदि जमातियावबो आश्रय रजा गैया देबर मारि आं ते जाति जत जोंनि 19 दफा जाति दं माने बनो आश्रय रय जदिसि सरकार बाय रजा खांखे ओ आश्रय नाय बबो बय बाक्सा बलात्कार बबो खबजनाय बय बाक्सा बनो दर खरं जालांथों हि सरकारनि थानिओ आं मा साख्लायबो ते बनो जदिसि सरकार सोनो जों बार बार सरकारो साजाक सरकार जों बनो रंति खायमै आंखे जों पार्सोनेल भाबे दिनै गोरानि पारानि होते जों बनो जे फाजागा बतं खांखे जों बनो पारानि जत बर थांगै बनो जों नायथुंनाय जों सरकार जोंनो बिफल फुलुक दंहा सरकारनि थानि जों बनो एफआईआर खायजाक सरचिनि बरक नै थैजाक जों बरक सरकारनि बिफल जोंनो खायमानि बाङै जदिसि सरकार बिफल खायमानो जों दै सालनि सालसा सालनि नायदिं जाव जों नायखा नायबे आगे जों खाना जों याग्रनाय जिनि पालके जों जत खरसा जाय अरनु मसे गोबांखौ जों बनो नायथुंनाय जे मायासा जों फाया जे जिनि जमातिया पाहारि दम जागा जों नगराय गाय मायचानाय बरनबो जों नायथुंमानि बिसिं दिगेनो जोंनो बरनबो मायचार सखुंनि जों जत जिनि बुकुं बारानो आं कयबो जतनो गोबो कयनाय बनो जोंबो मा नायथुंनाय जे नंनाय बनो रयमार फायनाय रया आंखे जों बर दं बनो एरिया नायथुंनाय जे जिनि बुकुं बारा एरिया दंना जों जत पालके नायथुगै बरन बनो जों बरनाय जों हायाके मायथु तैनाय जों पारा पारा नायथुंमा जागा नगराय गायबो मायचानाय हि जत पारानि जिनि जमातिया हदा बा हदानि परे जे जिनि बुकुं बारा दंमनो आं मा कयजावो जों खानासिं जदिसि सरकार जोंनो फुनु रङै फुनुमा एके बरनि बिफलनो जों नगु जोंले जिनि पाराव बरक गथै रंफ्रेजा गथैके मांनि माखा सफाय दङ जों सरकारनो नायो ते जिनि नाना रकम जों हदार मयल जों जत नायला हा जदिसि बनो नायबानो बरक ताक जरा बिफल नायतो भूमिबल ट्रेक्स मा बो सक मियाफोर बताबक बरबे एमा दलगमा बाय जिनि पाहारपुर कसार बनि बाय मा जागो दावल बनि मा जाबो पायो ताबक जरा सरकार जोंनो मंसा इनफरमेशन या जों सदो सरकार जिनि बिरगंज थानानि उसी संथांनाय हा जों खानाबो ते बनि परे अरनि जे जिनि सरकार दंनायबो जोंनो जिनि एमपी थानानिबो जोंनो मंसा इनफरमेशन या र साइकेल मा हाय सौ हायबो जों सिया खताबक जों पाब्लिक सि सालायबो हानि बांगो जों सरकारनो बिफल नगो जदिसि सरकार मनोरंति खायमै आंखे जों तीन खान जों अब बनो अब नानाय या प्रिसेनाय सरकार बनो तिखाय रमै आंखे ते जों जिनि पारानि सिरिके जों तिखाय नायनाय जदिसि जों जिनि पारानि सिरिके तिखाय नामै जों रास्ता जिनि लामानो तिनि गेरा एमपी रास्तानो जों जे बर मायासा सरकारनि थानि जों लामा बन्द खायरनाय ते या प्रि कायसाखेनो जों अरदे अर लांकासे दंनाय अरदे बनो नायथुंनाय बियां एवनाय जे मा जागावो जदिसि बो मा जागला आंखे जों बनो सामाया बतमांनाय जों बरनो तो बुथारमाया बतमांनाय बनो जों सामाया ते आं हदा सोनो लोक सोनो कयबो हदा मयल सोनो जत कयबो जिनि सरकारनि बिफल नुजां मानो जों हदा मयल मा फारनाय हासो साबै जतनो साइ खुलुखा आन कम था सातसा सालनि सिगाङाव एकदम मर्मांतिक घटना बा सामहाया तांनाय अमहायके हा साकागो बा बुमा बुसा गनैनो जे अत्याचार खायमानि खायै ते बनि जिब नागै सुगुय खागै राबै तैयो कक समा मानाय अमहाय जे बुखा बनो अमहाय बर मनुष्यनो शासन माखायनाय आं त्रिपुरानि दारै सावो जे खायनाय व्यक्ति ब अवश्य आइनि नव थाङै शास्ति मारनाय बर्तमान प्रशासन आरो खाद्य दप्तर कयो बे हाया अमहाय सामं हाया तांमनिनो जों आनि ताखौ गैया निनि ताखौ हिंखे माखासेया बनो जत्त
하사건이 지니 정말자부사 가이샤야 तमा मोरसों तमा काइपिं तमा देब्रमा जत्तुनो बरनो रेहाय मारया बा स्थान मारया बाथाक थाई आश्रय मारया रखांगे जरा जे आरो बास्तमाय दंहि खोनाखांगे बसानो जरा आश्रय रुनाय ब असुबिदा बनि लगेनो ब सास्ति मांगनि साजा मांगनि ओ आइनो मा थांनाय बिनि जों मिया सालसा केबिनि हा अखलि थांनाय 3 तारिखआव जों थां फायगो गथना जागाबो थांखा अ बनि बिजयनि बोहै दंसंनाय आगेनि बनि ताखौ बुखौरो जत्तनो थुमुय लोको चौधरी चागरा पात्र मित्र जत्तनो थुबुय बरने लोको काइसाबे कक सालाय फैगो बर कक खगुय दंखना बर जों थांयो सानैनो बर लोको मिथिनि एखे कक चाबलाय जागबा हाय उ जोंले दिनै बाराले नुसिनुक सगिया उ थाइसाबायनो बरक रागलाय दङ दा बेखौनो जों एसडिपिअ मांनो बे असि संरबाय बे जतन बाबे सालाय फैजा जाहाथे बरक याकायाहिनो गसेजा जों जेसेखे बनो बनो ताक कताल बाबे ताक बनो मुसिम थागिया जों ताक्सि साम आराम्भ खायनाय जों बनो जेखे बे एरेस खायनाय सारु बनो जों नायमा दंनाय तमारो लेंलांगो सम जों नायमा दंग्रोनाय सामपर बननाय खायदि बागदिनि निराव अमहाय बा रिलि खायमानि गभर्नमेन्टनि थानि प्रशासननि थानि बा साख्लायै दिनै जोंखौ आन्दोलन खायलायमानि बेलाय काहा धन्यबाद अमहायनो मा खायनाय जे हायानो जों दुस्तनो सि दमन खायनाय जों काहानो मुंसा खालाया जे जागा ता माया ख ब जेसेकेबानो मासा ता पुलिस आरो खादपर जब नाखे उ बोरैनि बनि पहिला उ बोहैनि ताखौ बुखुरो बरक सजागनाय जेसेकेबा कखलनाय जों दर्ज मारनाय जों आसो आइनि लामांगौ हिलायनाय बायदि जोंहाय आसो दंब्ला लाया गय गभर्नमेन्ट न प्रशासन नायमा दंलाय जाग्रोनाय सालसा सालनै बरक आश्वास रगु जों जेसेकेबा रं तारेनाय उ आश्वास रग माने कगनो जों को एकदिन नाय दंलाय बाय जाग्रोनाय दुसारो गुतैराव एसा जों दर्ज नाखे खालो केसि अबश्य दिनै बाबा गरिया रेहाय रया बनो एरेस खायनाय एसक सागैनो जत्तन अ आनि परिचय इनके आं बर्तमान जमाइता हदा अकरा विप्र कुमार जमातिया रलाय जागो आंखाय फैरां कगजाय थैनायनोबो रलाय जागोबा के जागा गोबां सुगलाय जालिया जोंबो दिनै ता थैनायनि नुखुङाव 5,000 फानै रंहि फायजागो जों 5,000 या फायगलांनाय ता